बाक्सा जिल्लानि मसलपुरनि साखाथियाव थानाय दुमनि ओनसोलनि सासे 2.5 बोसोरनि थनबि दास मुंनि उन्दै गथ'साया गोब्राब बेरामजों भुगिनांनानै दंमोन। बेनि बागै खौरां मोननानै गिबि मन्थ्रिनि बिथोन बायदियै गिबि मन्थ्रि अनसुंथाइ फुन्जिनिफ्राय फाहामथायनि थाखाय 1 लाखनि चेकखौ मन्थ्रि इउजि ब्रह्मआ दुखुथिया नखरनो गथायनानै होयो। बङाइगावआव सदर थानानि सिङाव थानाय 1 नं गारुगावआव बिसि आरो 3 फिसाज्लाफोरा बिफाखौ गोबौ हाथियारजों दानथारनाय जाथाया ओनसोलनाङैनो दुंहाव थासारि सोमजिहोदों। जाथायाव जिउ गोमानाय सुबुंखौ 50 बोसोर बैसोनि कहुलुद्दिन आली होननानै सिनायथिदों। आसु आरो गुबुन मोन 30 आफादफोरा रायजोनि थागिबि सुबुंफोरनि हानि मोनथायखौ रोखा खालामनायनि राहा लानो खावलायहरदों। लोगोसे रायजोनि सिङाव थानाय ट्राइबेल बेल्ट आरो ब्लकफोरखौबो रैखाथि होनायनि राहा लानांगौ होननानै रायजो सरकारनिसिम दाबि दैखांदों। लखिमपुर जिल्लानि नारायणपुराव थानाय पलिटेकनिकेल कलेजनि क्वारन्टाइन सेन्टाराव दुथां सुबुंफोरनि मोनसे हानजाया हाबनानै कभिड-19 नि फाहामथाय लाबाय थानाय बेरामिफोरनि सायाव गाग्लोबो। बे जाथाया क्वारन्टाइन सेन्टाराव दैनि मोजां रानसारथाय गैयैनि अजद दैखांनायनि उनाव सोमजिदों होननानै मिथिनो मोननाय जादों। दिहिं पाटकाई माहारियारि पार्कनि गेजेरजों थांनाय दुलियाजान दिग्बै थांग्रा लामानि मोन्नैबो पार्टआव अइल इन्डिया लिमिटेडनि पाइपलाइनआव गिख्रंथाव अर खामदों। थाव सिखावफोरा बे पाइपलाइनआव बेल्ट गायसननानै कन्डेन्सेट थाव खावबाय थानाय समाव बे अर खामनाय जाथाया सोमजिदों होननानै मिथिनो मोननाय जादों। कक्राझार नोगोरनि खोला फारसे साखाथियाव थानाय बडगावआव सोमजिदों बे जाथाया। सा 6 दुथांफोरनि मोनसे दाखाथि हानजाया बडगावआव दालाइ इन्डिया बेंकआव हरनि समाव दाखाथि खालामनो फैदोंमोन। बे बुब्लियावनो पुलिसजों मोगा-मोगि जानायाव पुलिसनि गुलिजों 3 दाखाथिफोरा जिउ खहा जानायखौ मिथिनो मोननाय जादों। कक्राझार नोगोरनि खोला फारसे 5 किल'मिटार जानथायाव थानाय बडगावआव 129 थि बेटेलियन सीआरपीएफ बादायाव रक्षा बंधन सान फालिदों। बे हाबाफारिखौ सीमान्त चेतना मंच पूर्वोत्तर कक्राझार दालाइनि बानजायनायाव बे रक्षा बंधन सानखौ फालिनाय जादों।